बेफोरबायदि जानांगौब्रा हिनजावा डेन्जार मावथि हिनजाव मोनबायलां सोलोंना लाखा सिख्लाफोर लोगोफोर हाय एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर दायो जोङो बारियाव गय बारियाव हाग्रा दाननो थांगासिनो नायनो हागोन नोंथांमोना नै आंनि गय जानायखौ गय जाखांबायानो आरोना ओमफ्राय गय बारियाव गयनि हाग्रा दाननो थांनो नागिरदों थाम्फैबो दं नै थाम्फैया सिखा लादों जि गय खाबारिखा ओमफ्राय नै उनावबो दङ जों दायो थांगासिनो दङ नै लामाया बिराद मोजां जोंनिया एकदम लामायावबो दै थालायो बिराद मोजां जों गामिनि लामाया ओइहायसो अखाबो हादोंमोन दानि बावै हागालांबाय अखाया आयौ लेवारा गिदिरथार बाला मोसौनाव जानो लुगैलायसिगोनदां दायो मोनफैबाय हादाननि बारियाव ओमफ्राय लामायाथ' नै हाग्रा जानानै दंजोबलाय आरो फैथारनाय गोबाव जाबायमोन ओमफ्राय दायो हाग्रा एवना गालांसै अखा हादोंमोन दानि बावै अखाया नागारलांबाय नै सासेया थाम्फैया सिखा लालायथारदों थ' दे आबार माथो नेबाय थायो माबा दं दै पावार बेंक हट दे हट माबाया मनाया गय खाबारि बुरि बायदि हाग्रा जाजोब्बाय बारिया नायनि र' दायो बारियाव मोनफैबाय ओमफ्राय लबारावथ' बारा हाग्रा गैया फिसा फिसासो लबारनिया गयनिखौ दाननोसै गयाव हाग्रा दङ फुरा हाग्रा गोजा आरोना बारिया एवफैथाराखैमोन हाग्राखौ गोबाव जाबायमोन ओमफ्राय दानस्रांना गालांसै एसे आगोलाव मुलि सारखांबायमोन आङो ग्रोम ग्रोम जाफिनजोबदों नै आगोलाव सारदोंमोन हाग्राया रोजा जाथारबाय माबा दं नामाथाय लेवार दं खोमाहाय लेवार थाबाथाय दांसै आङो जिजिखाय लेवार फाख्रा सिख्रा मावहैयो ओंखायनो फैफाबाय आङो मा होनो ओइ नै बेखौ दानस'ना होयो फै हिनजावफोरजों हौवाफोरजों समान जायो नामा ने जायो होनबाबोथ' दानफोरलाय एसे लांदां जाबानो जायोना आयै खायला फिथाइया नै बिलाइखौ थाइबेसे नै गलाजोब्बाय आयु गलाजोब्बाय होरो गलाजोबहोबाय खायला फिथाइखौ माबा थाइसेल' दंफांजों कफि दंबा उनाव लाबो आयु नै आथिङाव हरगोन आथिङाव आयौ लेवार नङा बन्द'मासो
Đi bùa là đơn Hoặc là tán đừng bán thử mau này thì nhìn lại thì sợ đi khai là phí đấy nơi khai là phí không có tàn qua là xin chân mình lên mình ra đây tàn phân lên là bữa làm không để nào đây khai là sức sức dày rồi không ăn cái dày rồi không có thằng một số ăn thật đấy ăn đi hát rồi đàn kinh hà đấy mà bắt đầu nó muli ra phải ăn tầm nè ui đã ăn nang gần đó chắc chắn là lùa vào bà rồi thần lắm mà anh yêu là gì là cái apa hak tanding putar putar lu apa nama ayo habab hagran ayo habab boleh guna lagi madung le ming bay ada ming bay tas mendeng ayo liura nih liura ayo dong kayak ayo ayo ang thang ulu bisra saneजों हाग्रा दानगासिनो जिरायफैबाय दानबाय था बेहाय माइ गायबावनो दंबावो जोंहा दैयानो गैयामोन दानिसो अखा एसे हानानै दै थाबावबाय होनबायबो खामानि मावनाया लेवार अरजादों आयु hey हमनाङा दोन न'खाय जल्दि हगारफिनदों बिलाइथो लस खालामलाबाय जि गोखा बा खर सालायदों माथो आइसोर बेल' हाग्रा दाननायाव नै खर सालायबायनाय सोर जा बरिया नुदों ना अख्रांखौ इनि हाजो गिजा Ini pura nih.
हिनजावखौ गारनानै थांबाय थिगा बेफोरबायदि जानांगौब्रा हिनजावा देन्जार मावथि हिनजाव मोनबायलां सोलोंना लाखा सिख्लाफोर साख्रियाल हौवा मोनाबाथाय बिदि मावनांगोनबो आं बायदि हौवाजों हाबा जाबाथाय हामफेया खम फस्थायनो मोनदों बे दायो खामानि मावनांनानै मेंजोब्बाय सथिबो नै सान्दुंआ नोगोर गोसा खावसे दानखांजोब्बाय नै गोगोम बुरजा दानबाय दाननायाथ' बिराद बुरजा दंबावो नै आरो बारा गोबाव गैला 3 बोसोरबाथाय कार सालायनो मोनसिगोन आंबो हामफेखौ लाबथिंनानै बेरायनो मोनसिगोन ना हामफेया माबायावसो मार्गारावसो गाखोनो उनाव मेंनाया खौलिलि जालायथारदों आइयाव नै गावहालाय गावहा गस्ला गांसे सिजोब्बाय नै नायनोबा पसीना रे दोस्त पसीना नै जोंना उनुआबो होथारदों है जाम्बा बिदि माबायो नामा होयो बेना ओइ गय फिसा दङ बेहाय गय बिफां बेखिनियावनो दानफैगोन नों दा गय दङ दानना नोङो रोङाफ्रामा नैसै आं दानजोबनाय गोजा खावसे थास' गोजा नैहायथ'